Hello रायजोफोर गुड मर्निं शिलंनिफ्राय जोङो नै हमस्टेनिफ्राय ओंखारबाय 9टा जाखाबाय लोगोफोर ब्रेकफास्टखौ नेयै नेयैनो लेट जाबाय दिनैहाय ओमफ्राय जों दायो ओंखारलांनोसै 2 hours बायदि टाइम नांगोन आरोना बे जायगासिम सहैनो थाखाय गोजानानो जाहैदों वारिलां थांगोन लोगोफोर जोङो ओमफ्राय आफस थागोन नालाय फैदों थांखानोसै आरोना ओमफ्राय खानाय डिस्टार्ब खालामदोंहाय ओमफ्राय दायो बे लामाजोंनो मा मोनलाङो मा मोनलाङा बिथिंनो जोङो बेरायनोसै आरोना ओमफ्रायथ' माहा हाबनो दङ नोंथांमोना नायलांबाय था जोङो एक्जेक्ट मोनथिया माने खोन्थानो हाया जोङो माथिं माहा हाबगोन माहा हाबा जों मिथिया मेबा माहा लांनोसै आरोना बेखायनो जों दायो ओंखारबाय नै लेट जाबाय आं ब्लगखौ माने इन्ट्र'खौ लाग्रोबाय आरोना इन्ट्र' लाबावबाय दा थांबाय थानोसै लोगोफोर दे मोजां जायगा नुबा नोंथांमोनजों शेयार खालामगोन आरोना लाखिलायनानैबाबो नैबेखौहाय मा खालामो नोंलाय चेनाव होगोन बेखौ बे मडिसप्लेइं आरो चेननिसो होयो दे एकदम चेना नै रानखांजोब्बाय ना नै बेखौ दा चेनाव सारनोसै आरो स्मुथ जायो सालायनोहाय आच्छा थाब सहैनायनि जेरै जों मडिसप्ले सारला मोदोमोना मानसिया बेबायदि आरो गारिया मोदोमसिगोन Gwdan Kura Gwdan mati le Coba di sana caca wow Gwdan nice mulia Waharilang come on let's go गोजौथार थाबायनो सानबाबो मेङोसो माने ओरैबायदि गोजौ ना लामाफ्रा साना हले बिराद ब्राइट आरो गोजौथिंबा माबायदि गोजांगोनसो नामा न'खौ बेसे गोजौ बिदियाव सोर मेङा ओरैनोलाय खाथिसोना जोंना बे सेन्टार पइन्टआबो ओमफ्राय थाबायनो माने मेङो आरोखि गोजौ गाहाय नालाय बुहुद ब्रेक फेल जालायनो नागिरो आयोथ' जाबाय नै लोगोफोर नुदों ना 2 hours 46 minutes देखायदों दायो जों थांबाय थानि गोजानानो थांलाय फैलाय 6 hoursखौनो हमना लादो ओमफ्राय हजोंहाय 1 hour हमना लादो 7 hours नांगोन आरो दिनैहाय ओमफ्राय दा फैफिननांगोन ओमफ्राय वार्डस लाइफआव थांनांगौ जोंहा दिनैहाय चेरि ब्लुजम बिबार नायनांगौ आरोना साकुरा बैयाव मजेन्द्राम मोनबाय लोगोफोर मजेन्द्रामखौ जोङो बारबोबाय आरोना मजेन्द्रामाव बांसिन अखा हायो जोंनि आर्टआवहाय बांसिन मजेन्द्रामाव अखा हायो आरो वेटेस्ट प्लेस अन आर्ट होनना बुङो नैबे मजेन्द्राम बेयावनो बिराद गुसुखा आरोखि बिराद गुसु दा बुंसै गोजांखिनिखौ गोजांबाय अयथासार गोजांबाय माने बेवहाय माला हाबरावबो अखाया फाता मोनो आरो दायो जों मावफ्लां मोनफैबाय मावफ्लाङावनो सिक्रेट फरेस्टबो दङ ओमफ्राय नोंथांमोनाबो जुदि फैयाखैब्ला सिक्रेट फरेस्टआवहाय फैनो हागोन आरोना बेयाव बहुद माने अनेक जातनि बिफां दङ भिडिअबो खालामनो होआ फैनानै नायफैबा मोजां नुजोबो आरोना बिराद सान्थि बिराद निजोम एकदमबारे गुसुखा आरोना बिफांफोर नुफेरि मेडिसिनेल प्लान्टस बेफोर दंजोबो आरो नै रायजोफोर फाइनेलि मोनफै मारबाय खिन्थुबा दाबो नुथ'वाखै भिउ माबाखौहाय पइन्टखौहाय ओमफ्राय दा जों माने सानदों आरो नंगौना नङा जों फैनाया होननानैहाय दा नै 1.3 किल'मिटार दंबावो ओमफ्राय 4 minute दंबावो नै आयु मासे गोथौ थैगोन सैथि ओस जोंना गोथौहाय बिफांफ्रा हनै बायदि गाहाय नुदों हनै आयौ
Hush, खर' गिदिंनायसो मोनलांबाय आं 650 meters चल चल आस्ते आस्ते चल लाहे लाहे लाखै लाखै वारिलां view point come on नंमारगौ जोङो दा मोनफैबाय लोगोफोर फाइनालि वारिलाङावहाय दाबो नायथ'वाखै भिउ पइन्टखौहाय दा नायगोन सिगांग्रो जों टिकेट लाग्रोनि टिकेटआ बेसे लायथारथों टिकेट लाग्रोसै नै बेयावनो टिकेट काउन्टार बिदि खानाया टिकेट काउन्टाराबो गोजौआवसोखा नोङो बैजों थांगोन जों दा Bunda. Bye-bye. How much? 50. Per person? No. 40 entry and 10 parking. Okay. That's in 40, how about 50? Yeah. टिकेटआ बिदिल' ने Only 50 total. Parking जाबजोंसो ने? एन्ट्रिजोंसो पार्किंनि ओमफ्राय एन्ट्रिनि गासै 50 बिराद खम वाशरुम थांनो गोसोबा साबि हरखायोसो नै थांलाबायनो मोनो बिनानै पारमिसन मोना दे थांदो नों जिनिसखौ सोलायनोसै आरोना ओमफ्राय माने बेखौहाय फट' लाबायना बिरादनो ओमफ्राय आं ड्रेसखौ सोलायनोसै आरोना ओमफ्राय दा बे गाहायावनो सोलायनोसै आं आंनिया जायो आंनिया गानदो आंनि बेन सोलिजोबो दा दे लाबोदो बेग लाबोफाखाजों जोंनो बे बेगावनो सि गस्ला दंजोबखायो गानग्रा जोमग्रा A few minutes later. नै लोगोफोर गाखोजेनबाय भिउ पइन्टखौ नायनोसै वारिलां भिउ पइन्ट गोजौथार ने बेनिफ्राय गाखोबाय जों नै मेंलायबाय लोगोफोर बेयाव बेबायदि दं आरो भिउ नाहरग्रा वाव नाइस माने गाहाय लामा दं बेनोसै आरोना भिउ पइन्टआ नै बिदि नुयो आरो नै बाया बे लहा होदों सिमेन्ट होदों बेयावहाय बैयाव थांबावो जों दा बेजोंथ' ओंखारलांला जों गोथौ नै ओरैहाय थांफिननानै गिदिंलांसै आरो बैयाव फुरनानैहाय ओरै गिदिंबाय जों नै बेयाव फैबाय आरोना बेनिफ्राय ओरैबायदि मोजां नुयो आरो नै हाजोफोरखौ बरिया नुजोब्बाय बे बिबारनि गेजेराव मोनसे नै बेनोसै ने मोजाङा बेयावसो ए बेखौसो मानसिफोरना फाग्लि जानाया जिरायग्राबो दंजोबो बेयाव नै बेखौ बेयाव दोनथ'नोसै आं माबोरै मोनदों बेयाव फैनानै बैनिफ्राय आराम नै भिउ पइन्ट फैयो एथ' खस्थ' फैबाय एथ' गोजाननिफ्राय बेनोसै आरो जों बेखौ नुफैबाय बिबारफ्रानो माथो मोजां गैलेलै हाब बेनिफ्राय मोसानो हायोथ' नैबाव रिल्स नङालै भिडिअ मिउजिक भिडिअफोरा नैबेनो बरिया नुगोन गाहायावबो दंबाव नै भिडिअ औ गाहायाव दंबाव फैलाय बेजों ओंखारलां जायो आयु नै रोमै नै गोथौनो
बेनोसै नै लोगोफोर बारिलांनि भिउ पइन्टआ खेबखानायल'सै माने दे ओंखारलांदो दे ओंखारलांदो बेयावनो थु मानसिफ्रा रिल्स होयो आरो ने मानसिफ्रा फैसोदोंमोन दायो सिन गैया माने बिबारफोर बाराखै नालाय बेखायनो खम जादों आरो नङाबा बुंफबजोबोमोन आरोखि दे बोरैबा गिलांनाय बे लामा थानायलै एकदमनो माबा दासो गोदान कालार फुलिफोर सोरबाफोर उनाव फैनो गोसोबा बिबार बारनाय समखौ माने मोनबानो जाबाय आरो ना कालार फुनगासिनो दं नै बिबार बारनाय समफोरावहाय माने नोंसोरो इन्सटाग्रामफोराव आपडेट थाबाय थाबानो जाबाय आरो होमबा लेटेस्ट नुयोना बिसोरनिखौहाय होमबा नोंसोर नुगोन बेबायदि गुफुरा नुलायनांगौ सिगां फैनायावसो बेखौबो कालार फिल्डआ मोजां नुयो फुंगोन बिसोरो बै सिजोन फैबा जोंना ओमफ्राय सिजोन गैयियाव फैनो लानानैहाय दुखु मोनलांबाय ओंखायनो नोंथांमोना आपडेट होबाय हनै कालार फुनगासिनो आरोना मोजां नुसिगोन आरो फैबा बेयावनो मानसि बेयावनो सिख्लाफ्रा खारलायलायनानै नै बेवहाय रिल्स लाबावो बेवहाय आंबो खानोसै नामा ओइलाय हनै जिप लाइन नै बेयाव नै थांनोसै देदो